सान्दुंआ ओरैबायदि गोसा लोगोफोर थिं थिं सान्दुं फागुन दाननि थिं थिं सान्दुंआ होनाय बायदिया सो जाबाय लोगोफोर एकदमबारे गोसाथार ओमफ्राय नै खाख्लुमना फैबाय आङो नङाबा थिखिनियाव माने खें खें नाङो आरो सान्दुंआ हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो फुटेटे महरखौ लानानै इसिं खनानिफ्राय दिनै मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव हाबनानै नायदोंब्ला प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय दिनै मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो संनाय खावनाय न'खरनि मावनाय दांनायजों लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय थोदो लोगोफोर होनबा आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै साननैसोआ माने हाबानि ओंखाम जायै जायै लोगोफोर उदैफोरानो एसे बोरैबा जाजोबना दं आरो ओंख्रिफोराबोथ' थाव थाव लोगोफोर हाबाफोराव कबि आलु बिदिनो ओमफ्राय दाथ' आरो बोथोर सोलायनायजों देहाफोराबो एसे हाबा साबा जानायजों आला खाला लोगोफोर ओमफ्राय दिनै माने लकेल ना आरो लकेल नाजों मा होनो इयो सिंग्रा ओमफ्राय थथा लगाय गथाय आरो लोगोफोर लकेल ना बोराया माने सालबारिनिफ्राय लाबोदोंमोन आरो ओमफ्राय माने लाफा खारदैजों संनोसै आं लोगोफोर नै ओमफ्राय लाफाखौबो माने हानानै लाखाबाय सुनानै ओमफ्राय बुथुवा सुथुवाबो होदेरदो आरो लोगोफोर टेस्टि संनोसै आरो लोगोफोर ओंख्रिखौ ओमफ्राय नै लोगोफोर आं माने नाखौ एवना लाग्रोनोसै आरो माने ओंख्रिनि नाखौबो जोंहा सेम सेम एवाबाथाय आधा मिदा एवनायफोरखौ जानोनो नागिरा लोगोफोर खारनाय मोनखाङो आरो आंहाबो गोसोआनो मानिया आरो ओमफ्रायसो आधा मिदा एवना होनायखौ ओंखायनो माने स्रेम स्रेम एवनानै थाव फरा होनानै होयो आरो ओंख्रिनि नाखौबो जोंहा लोगोफोर ना एवनाया जाबायबो आरो लोगोफोर एवदब एवनानै लाबाय आङो बेनिफ्राय नैबे थावआवनो माने होना हरनोसै खारदैखौ खुरैसे ज्राव आरोना लोगोफोर बाबख'वाबाबो उननि बाथ्रासै ओमफ्राय नै लोगोफोर आलौजों हाइजेंजों एसे देदबना लाबाय आङो बेखौल' होगोन माने जेबो मस्ला मस्लि बाहाया खारदै ओंख्रियाव ओमफ्राय नै लोगोफोर आं माने खारदैजों मोजाङै नादब नुदब लायो आरो लोगोफोर जेबो माने सागंनि गोनांथि गैया माने खारदै ओंख्रिखौ सागं सुगं सालाया लोगोफोर गारबाजोंनो थुफ्ले थुफ्ला खालामबाय आरो खारदैजों मोजां एवग्रोबाय ओमफ्राय उनाव दै होना होनोसै लोगोफोर बनाबो टुप टुप टाप टाप जि डिस्टार्बहाय लोगोफोर बनाबो माबा बेरफ्रुलि बमा बेरनाय बायदि टुप टुप टाप टाप दख'ना खामसिलायगोन दा संनायावनो लोगोफोर खारैया ग्लब ग्लब मोनबायानो लोगोफोर आंना ओमफ्राय नाखौ एसे होना हरनोसै आरो ज्रावके ओमफ्राय बना बिराद डिस्टार्ब लोगोफोर टुप टुप टाप टाप बेरनाय ओमफ्राय नै दख'नायासो थांनोसैमोन एसे मोनबायबो लोगोफोर आंना खारदै ओंख्रिया बरिया टेस्टि नुखाबाय आरो नायनायावनो जाथावथाव सुन्दरि नुबायहाय लोगोफोर साखिना नायनोसै र' संख्रि नांदोंना नाङाखै बरिया साखिना नायनोसै लोगोफोर संख्रि नांदोंना नाङाखै बरिया खारदै संख्रि ज्रोम आरो एकदम टेनसन फ्रि आरो टेनसन गैया माने गोथाव नङाबाबो निजेनि ओंख्रिखौ सोरथो बासिना लानोहाय लोगोफोर नङा होमबा खारदैयानो गोबाब जालांथो संख्रियानो गोबाब जालांथो अब्लाबो निजेनि संनाया टेस्टियानो जाखागोन नङा होमबा लोगोफोर ओंखायनो माने टेस्टि आरोना लोगोफोर ओमफ्राय बोथोराबो दिनै एकदम सान्दुंआ खेंथार आरो बोथोर सोलायनायजों माने गोलोमस्रावलायबाय आरो अर खाथियाव थानायानो मजायानो एसे आलादाखा लोगोफोर नाखौ मानैसो आलौजों दुन्दिया होनानै हाइजें होनानै मानैसो बाथोन देनोसै आरो लोगोफोर नोङो माने लोगोफोर थबसि दांनो बाबाय आरो ओमफ्राय इयावनो माने देनोसै आङो आलु बाथोना गोथाव मोदोमलायबाय नै ना बाथोना बरिया लोगोफोर ओमफ्राय नै माने फान्थावबो फ्राय एवनानै लाखाबाय आरो आं माने फान्थाव फ्राय एवनायखौ देखायलायासै आरो ओमफ्राय माने दै होनानै जानो बानानै नै लकेल फान्थाव आरो लोगोफोर न'निनो ओमफ्राय ओरैनो फ्राय खालामबाय आरो थावजोंल' दिखांबाय आरो टेस्टि नुखाबाय आरो नै नायनायावनो बरिया नुखाबाय जानो ओमफ्राय लोगोफोर जाखां लोंखां माने
मोसौ दै दौनायनि हाबाफारियाव गोलैलायबाय लोगोफोर माने हौवाफोरा न'आवनो गैया आरो खामानियाव थांजोबदों गासैबो ओमफ्राय सान्दुङा ओरैबायदि गोसा लोगोफोर थिं थिं सान्दुं फागुन दाननि थिं थिं सान्दुङा होनाय बायदिया सो जाबाय लोगोफोर एकदमबारे गोसाथार ओमफ्राय नै खाख्लबना फैबाय आङो नङाबा थिखिनियाव माने खें खें नाङो आरो सान्दुङा ओमफ्राय बाल्थिं लादो लोगोफोर नै ओमफ्राय बाल्थिंजों दौजागोन ना दौजाया नायनोसै मोसौखौ अबाव होदो जों होआखै नालाय फुङावहाय माने हौवाफोरासो होफैदोंमोन नालाय ओमफ्राय बिजाव जालाय थांग्रोबाय आरो आंना सिगां सिगां ओमफ्राय नै आंहा एसे लेट जाबोबाय आरो फिसालाखौ फुथुनायावनो लोगोफोर अबे गोसोमालाय हा नेनमा गोसोमा अबे ए लोगोफोर माने दैमा जिङावसो होदो आरो मोसौखौ ओमफ्राय जेबो माने टेनसन गैला आरो खारग'बाय आरो लोगोफोर दै रोगानो ओमफ्राय बिजाव जालाय फुगासिनो दं आरो ओइनो मोसौखौ खारग'बाय लांथ'नाङा लोखिसाराफोरा अबाव हासुदों नुवाखै मानसि नुनानै हिनजावफोर नुनानै माबायदि हासुना खिथिदों नै लोगोफोर गुन्दा माखाया हौवाफोरनिया मानो थं गैया लोगोफोर मा जेराव मेरावनो जायगा मोनबानो सुबिदा लायो एसे बिजावजालिया मोसौआनो होलांबाय दङ बिजावजालिखौ नुनानै जोंखौ नुनानै माबायसा खिथिदोहाय इसोरलाय ओरैबायसा लोगोफोर जोंखौ नुनानैनो माने होगारथारबाय आरो इसोरो सानैया हिनजावफोरखौल' होनोमोन ना थं गैया माया ओरै होननानै लिमिट गैया होनना दामानि फिसाजोआ ब्लग बानायदो लोगोफोर ब्लग बानायनो सोलोंदो नै मबाइल गंसे लानानै लोगोफोर जोंहा फान्थाव दं मैथा दं बाला दं होनगासिनो नै लोगोफोर आंनि ब्लगखौ माने दिनैयो फिसाजोआसो बानायगासिनो नै बैग्रिबो दङ आरो ओमफ्राय आलुबो दङ लोगोफोर अ नायना लाखा बा नायना लाखानो ओमफ्राय मा दंबावो खोथादो मामि बाबाया मा खालामदो खामानि मावदो बाबाया न' लुबाय दङ ओमफ्राय आनैया आलु गायदोंमोन लोगोफोर ओमफ्राय मामाया दै सारदों मामिया मामी दिलिना बिमाया इसे गावनो दिलिना बिमाया ना खिथाना लालायदो